गसाइगाव महकुमानि सराइबिल हाथाइसालि बाजाराव 2 अक्ट'बर 2023 दिनै मोनसे गोदानै गोजोन हटेल रेस्टुरेन्ट बेखेवनाय जाबाय। गसाइगाव महकुमानि सराइबिल हाथाइसालि बाजाराव 2 अक्ट'बर 2023 दिनै मोनसे गोदानै गोजोन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बेखेवनाय जाबाय। गसाइगाव महकुमानि सराइबिल ओनसोलनिनो थागिबि सनाराम बाग्लारि बिथाङा गोबाव सम सरकारि खामानि मावनानै आजिरा मोननायनि उनाव ओरैनो जिरायनानै थायाखै। बेनि उनावबो बिथाङा सराइबिल हाथाइसालियाव गोजोन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जाग्रा आदार आइटेमफोरखौ लानानै दिनै बेखेवबाय। बिथांनि हटेलाव मोजां जाग्रा आदार मोननो हागोन, जेरै बर'नि लकेल जाग्रा आदार, चाइनिज जाग्रा आदार, साउथ इन्डिया जाग्रा आदार आरो गुबुन मोजां जाग्रा आदारनि आइटेमफोरखौ लानानै गोजोन हटेल एन्ड रेस्टुरेन्टखौ बेखेवनाय जायो। बिथां सनाराम बाग्लारिया बुंबावोदि माहारियारि रायमना हाग्रामायाव बेरायनो फैनाय एबा बेरायनो फैगोन दावबायारिफोरा गोजोन हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव फैनानै मोजां जाग्रा आदारखौ जाफैनो हागोन होननानै मिथिहोयो। श्री सनाराम बाग्लारि, आङो सासे रिटायार्ड एसोसिएट प्रफेसर। आंनि एरियाया सराइबिल आरो बे सराइबिल बाजारावनो आं गोदो जोनोम मोनदोंमोन। दा बे सराइबिल बाजारावनो आं आंनि समखौ मोजां रोखोमनो पास खालामनो थाखाय आङो गंसे हटेल खुलिनायनि थिरांथा लादों आरो दिनै बे हटेलखौ आङो खुलिनो हाबाय। बे हटेलनि मुङा गोजोन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट आरो हटेलखौ आङो आंनि केम्पासावनो आङो खुलिनो हादों। दा बे हटेलनि मुंखौ गोजोन दोननायनि एकमात्र कारनानो बेनो, गोदो आफाया थांनानै थानाय समाव बे जायगायाव मोनसे न' दंमोन। गाव थांनानै थानायाव बे जायगानि न'नि नामखौ गोजोन देरा होननानै बुंदोंमोन। दा आफानि मान लाखिनानै आङो आंनि हटेलनि मुंखौ गोजोन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट दोनदों। दा बे हटेलखौ आङो जे केम्पासाव खुलिदों, जे कमप्लेक्सआव खुलिदों, बे कमप्लेक्सनि मुंखौ आङो प्रमिला बाग्लारि कमप्लेक्स बुंदों। दा प्रमिला बाग्लारिया आंनि आइमोन। दा आइनि नामखौ मान होनानै, आइखौ आं अनार होनानै बे एरियाखौ आङो, बे कमप्लेक्सखौ आङो बावनानै आङो प्रमिला बाग्लारि कमप्लेक्स नाम दोनदों। दा आङो आंनि हटेल खुलिनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जाहाथे आङो बे एरियानि मानसिफोरनो मोनसे जानायनि लोंनायनि जे गोजोन परिबेस होनो हायो, बा बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफोरनो आङो मोनसे गोजोन परिबेस होनानै बिथांमोनखौ एन्टारटेन खालामनो हायो, जाहोनो लोंहोनो हायो। बेनो आंनि मेन उद्देश्य। आरो बेजों लोगोनो जाहाथे जाय मानसिफ्रा आंनि हटेलाव हाबगोन, जे टुरिस्टफ्रा आंनि हटेलाव हाबफैगोन, बिसोर जाहाथे बेस्ट फुड, बेस्ट क्वालिटि फुडखौ मोनो। आंनि मट'आनो जाबाय हाइजिन आरो क्लिनलिनेस। बेखौ आङो मट' हिसाबै दोननानै आं हटेलखौ रान खालामनो आखायाव लादों। आरो आंनि हटेलाव अनेक रोखोमनि आइटेम मोनगोन, जेरै ट्रेडिसनेल फुडफोर मोनगोन, चाइनिज आइटेमफोर मोनगोन, साउथ इन्डियान आइटेमफोर मोनगोन, आरो इन्डियान सुइट्स आइटेमफोरखौबो एभेलेबल मोनगोन। आरो लकेल फुडफोरखौ मोनगोन, जेरै सिजनेल फुड जोंहा अनेक दङ। गोजां बोथोराव सिथाव लारु बायदिसिना मोनगोन। आरो आंनि हटेलाव ओंखामबो मोनगोन, मिल मोनगोन। दा ओंखामाव मेनलि लकेल अमानि बेदर मोनगोन, लकेल दाउनि बेदर मोनगोन। माने बेस्ट क्वालिटि बेदरखौ आङो होनो सेस्था खालामगोन। बिनि लोगोनो आङो साउथ इन्डियान आइटेमफोरबो आं होगोन, जेरै दसा, इडली बायदिसिना। दा मेनुआ आंहा अनेक दङ। बे बेकग्राउन्डआव होनाय जे मेनु, बे मेनुआव जा दङ गासैखौबो आंनि हटेलाव मोनगोन। आरो जे मानसिया मेन सेफआ, जे मानसिया संगोन, बे संग्रा मानसिया एक्सपार्टखा। बे अनेक बोसोर साउथ इन्डियायाव, नर्थ इन्डियायाव थानानै
सोलोंबोनायखा दा बिथांखौनो आङो मोनदों आरो बेयो जोंनिनो लकेल मानसि आं जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि लकेल मानसियानो दिनै बायदिसिना आइटेमनि फुडफोरखौ बानायनो हानानै जोंनि मानसिफोरनो जाहोनो हागोन दा बिथांजों लोगो लोगो माखासे स्टाफ आंनाव दङ जाय गासिबो स्टाफानो लकेल स्टाफ आंनि टारगेटआ बेनो जाहाथे साबाबाबो सयजनबाबो 10 जनबाबो जोंनि मानसिया बेवहाय एंगेज जानानै थानो हायो जाहाथे थांनानै थानायनि थाखाय बाहेराव साख्रि खामानि मावनो थांनाङा दा आंनि स्टाफफोरनि गेजेराव जे सार्भ खालामगोन एटेन्डेन्सफोर बिसोरो मेनलि हिनजावफोर जागोन अलरेडि एपइन्टेड जाखाबाय दा आं सानो इन ए हमलि एनभाइरनमेन्टआव बिथांमोना सार्भ खालामनो हागोन आरो आंनि बुंनाय बाथ्रा बेनो जे आंनि हटेला सब समय फ्रि थागोन जाय बिथांमोना हाबनानै आंनि हटेलाव जानानै सुखुवा बा माबा मोनसे कमप्लेन थायोबा डाइरेक्ट आंनो कमप्लेन होनो हागोन बा जाखांनायनि उनाव फिडबेक होलाङोबा आं सेटिसफाइ जागोन आं आसा खालामो नोंथांमोननि कअपारेसन मोनोबा आं आंनि हटेलखौ सालायनो हागोन आरो लोगोसे आंनि मेइन उद्देश्यआ बेबो जे जोंनि साखाथियावनो सराइबिलनि साखाथियावनो रायमना नेसनेल पार्क होननाय मोनसे पार्क दङ जे बे पार्कआव अनेक गोजाननिफ्राय दिल्ली बम्बाइ साउथ इन्डिया नर्थ इन्डिया गोजाननिफ्राय टुरिस्टफोर फैयो दा बे टुरिस्टफ्रा जाहाथे आंनि हटेलाव हाबनानै आंनि साप्लाइड फुड आइटेमफोरखौ जानानै सेटिसफाइ जालाङो बेबो आंनि मेइन उद्देश्य दा बिथांमोना जाहाथे गोसो खुसि जालाङो बेखौनो आं आसा खालामो दा नोंथांमोननि बयनिबो कअपारेसन मोनोबा आं आसा खालामो आंनि हटेलखौ आङो मोजां रोखोमनि सालायनो हागोन गोजोन्थों। आज अक्टूबर 2 तारीख है। इस सोराइबिल बाज़ार में एक बढ़िया सा रेस्टोरेंट सोनाराम बगलारी सर ने ओपनिंग किया गया है। तो इन्होंने इस एरिया में नज़रअंदाज लगाकर कहीं भी ऐसे रेस्टोरेंट नहीं है, तो इस रेस्टोरेंट को काफ़ी बेहतरीन तरीके से इस रेस्टोरेंट को बनाया गया है। तो ये इनका जो मकसद था इस रेस्टोरेंट के बनाने के लिए, तो ये जो मकसद है, जो जितने भी हमारे इस एरिया में काफ़ी दूर दूर से टूरिज़्म आता है, तो टूरिस्ट लोगों को क्या होता है, इनको अच्छी सुविधाएं नहीं मिलता है खाने पीने के लिए। तो हाँ जी, टूरिज़्म जो है वो रायमना नेशनल पार्क जो हमारे इस सोराइबिल की लगभग 1-2.5 किलोमीटर दूरी पर है। तो ये जो सोराइबिल बाज़ार में ये जो रेस्टोरेंट बनाया गया है सर ने, तो ये इन टूरिज़्म लोगों के लिए बनाया गया है। जैसे कि अगर कहीं दिल्ली मुंबई से आए या तो बाहर कहीं से भी आए, जैसे गुवाहाटी कहीं दूर दूर से आए, तो सबसे पहले ये जो रायमना नेशनल पार्क मिलने से 2 किलोमीटर पहले ये जो सोराइबिल बाज़ार मिल जाता है। तो ज़रूर आप लोग इस सोराइबिल बाज़ार में ये जो गज़न रेस्टोरेंट है, इस गज़न रेस्टोरेंट के अंदर आकर आप लोग भोजन कर सकता है। तो इसमें काफ़ी आइटम आप लोगों को मिल जाएगा, जैसे कि यहाँ पर साउथ इंडियन रहेगा, चाइनीज़ रहेगा, इंडियन भी रहेगा, और हमारी जो बोडो कम्युनिटी का जो सबसे बढ़िया जो फोक मिल्क मिलेगा आप लोगों को। और इसके अलावा लोकल का जो मुर्गा है और तंदूरी चिकन वगैरह ये सब कुछ मिल जाएगा, चिकन टिक्का वगैरह ये बढ़िया चीज़ आप लोगों को मिल जाएगा यहाँ से। तो मैं उम्मीद करता हूँ आप लोग ज़रूर इस रेस्टोरेंट में विज़िट करेंगे एक बार। और जैसे कि आप लोग टूरिस्ट के लिए रायमना नेशनल पार्क आएंगे, तो आने के टाइम में भी आप लोग इस रेस्टोरेंट में एक बार विज़िट हो सकता है। जैसे बाकी मैं इसलिए बताना चाहता हूँ क्योंकि जो आप लोग यहाँ पर आएंगे तो यही सारे सुविधाएं आप लोगों को मिल जाएगा। तो काफ़ी आइटम यहाँ पर बनाया गया है, तो बैठने के लिए भी इतना शांति है यहाँ पर, जैसे कि बहुत शांति सा माहौल है। हमारे ये वातावरण तो इतना बढ़िया है यहाँ पर सोराइबिल मार्केट में। तो आप लोग आ सकते ज़रूर, मैं उम्मीद करता हूँ आप लोग ज़रूर आएंगे और एक बार इन सर की जो रेस्टोरेंट है इनमें आप लोग विज़िट करेंगे। और बाकी आप लोग अगर कोई भी कंप्लेन अगर इस रेस्टोरेंट में मिले स्टाफ के द्वारा, अगर किसी का बिहेवियर अगर ठीक नहीं रहा, तो आप लोग ओनर को कंप्लेन कर सकता है, जैसे फीडबैक दे सकता है। तो
तो हम उसको बेहतरीन से करने के लिए कोशिश करेंगे। किसी भी आइटम में अगर कंप्लेन आ जाए तो उस चीज़ को आप लोग हमारे जो ओनर है इनको आप लोग बता सकते हैं, हम उसकी ज़रिए आप इस चीज़ को हम इम्प्रूव करने के लिए कोशिश करेंगे। और मैं एक फ़ोन नंबर आप लोगों को बताना चाहता हूँ, जो आप लोग इस फ़ोन नंबर पे कॉल करके डायरेक्ट 2 किलोमीटर 3 किलोमीटर दूरी पे ऑर्डर भी कर सकता है। मैं फ़ोन नंबर बताना चाहूँगा, आप लोग फ़ोन नंबर चाहिए तो लिख लीजिए, जैसे कि 8472092717 ये फ़ोन नंबर है। तो मैं उम्मीद करूँगा आप लोग बार विज़िट करेंगे। फ़ोन नंबर बताना चाहूँगा, ये फ़ोन नंबर 8472092717। मैं आशा करता हूँ आप लोग ज़रूर इस फ़ोन नंबर में कॉल करके 2-3 किलोमीटर दूरी पे ऑर्डर करेंगे। तो इतना है, धन्यवाद।